सुंद' आपडेट्स लानानै फिन खेबसे चेनेलाव फैफिनबावनाय जाबाय। इन्टारेस्ट थानायफ्रा नैबे भिडिअखौ नायलांदो। जोबोद दुखुनांथाव जाथाय। थ' भिडिअखौ आं गोसो गैयाबाबो लानानै फैनाय जाबाय। दा माथो बुंबावनो ना, थ' बिदिखौ बेड लाक होननानै बुंनांगोन आरो माथो बुंनो। ओरैबायदि दुखुनांथाव जाथाय जाबाय। दा लामा ससेयावनो बेबायदि जोङो एक्सिडेन्ट जानाय जोङो नुनो मोनबाय। जाथाया जाहैदों जोंहा नैबे तामुलपुरावनो जादों जाथायाहाय। थ' रङियानिफ्राय दमरिया फारसे फैबाय थादोंमोन जाहैदों, तामुलपुर दमरिया। थ' जोङो मिथिनो मोनजोबखाबाय आरो निउसाव गोसारदों। दा टेम्प'आवहाय बेबायदिनो सय सातजनसो जोङो मानसिफोर दङमोन होननानै मिथिनो मोन्दों। आरो बेजों लोगोसे बेबायदिनो एक्सिडेन्टआ माबोरै जाखो होननानै बुङोब्ला जोङो मिथिनो मोनबाय, भेन गंसे जिथु माने बेयो भुटान रड ना, ओरै भुटान साइडनिफ्राय फैबाय थादोंमोन जाहैदों। थ' जोङो बेबायदिनो एक्सिडेन्ट जानायखौ जोङो बेवहाय मिथिनो मोन्दों। दा जोबोद दुखुनांथाव जाथाय। मानसिफोरा माने बेबायदिनो जायफोरा गारियाव पेसेन्जारफोर दङमोन, थ' बिथांमोना निस्सय ओरै रङिया स्टेसननिफ्राय जोङो फैदों होननानै जोङो मिथिनो मोन्दों। निस्सय बाहेरनिफ्राय बेबायदिनो गुजरात साइडनिफ्राय फैदोंमोन गोजान लामा बेबायदिनो ना। दा गोजान लामा फैनानै बेबायदि माने ससेयाव एक्सिडेन्ट जाफैयोबाथ' आरो जोबोद दुखुनांथाव, मा बुंनो ना। थ' दा जोङो थैनायबो मिथिनो मोन्दों सासे। दा सोर थैखो, दा जोङो बेखौहाय बारा मोजाङै मिथिजोबाखै। द्राइभारासो थैखो ना सोर थैखो, दा कनफार्म नंथ'वा आरोना। थेवबाबो आं नैबे आपडेट्सखौ लानानै फैनाय जाबाय। जोबोद दुखुनांथाव जाथाय। जोङो ओरै रङियानिफ्राय फैयोब्ला, तामुलपुर जानानै फैयोब्ला जोङो गरेस्वर सक जोङो बेखौहाय मोनो। बिनि सिगाङावहाय आर्मि केम्प, थ' बेखौ बारबोनानै एसे बेखिनियावनो निस्सय जादों जानांगौ आरोना। गरेस्वर सक होननानै जोङो मिथिनो मोनो। दा आङो एसे क्लिप्सखौ होनानै होनि, बारा गोलाव खालामनो सानाखै। जोबोद दुखुनांथाव जाथाय। গম পোৱা নাই না, এতিয়া আমি কেনেকে কম? ক'ৰ পৰা আহিছিল আপোনালোকে? ৰঙিয়া ষ্টেচনৰ পৰা। ক'ত যাব, ক'ত যাব? ডুমুৰীয়া যাম এতিয়া গাঁৱত। আপোনালোক কেইজন আছিল গাড়ীখনত? পাহৰি গৈছো মই এতিয়া, ছয়জন নে সাতজন আছিল। টেম্পোখনত? অ। আপোনালোকে বাহিৰত কাম কৰিব গৈছিল? অ। বিহুৰ কাৰণে ঘৰত আহিছিল? অ। অলপ কৈ দিয়কচোন কথাখিনি, ক'ৰ পৰা আহি আছিল কৈ দিয়ক ভালকে বা একো নাই। গুজৰাটৰ পৰাই। গুজৰাটৰ পৰা আহি আছিল? উম। ক'ত যাব আপোনালোকে? ডুমুৰীয়া। ৰঙিয়া ষ্টেচনৰ পৰা আহিছিল ন? অ। মুখামুখি লাগিছে। ইটো গমেই পোৱা নাই। টোপনিত আছিল তাৰমানে? টোপনিত নে আছিল না ক'ত কিবা আছিল এতিয়া। আপোনালোক কিমানজন আছিল টেম্পোখনত লগৰ? সাতজনমান আছিল আমি। সাতজনমান। তাৰে বাকী কেইজন নিজে গৈছে? এতিয়া কাকো দেখাই পোৱা নাই মই। এই যিজন মৃত্যু হৈছে, তেওঁ গাড়ীৰ ড্ৰাইভাৰ নেকি? সেই চিনি পোৱা নাই না মই। এই গাঁৱৰ নিচিনা লাগছে, গাঁৱৰ নিচিনা লাগছে। আমাৰ গাঁৱৰ হা? আমি গাঁৱৰ চাৰিজন নে কিবা আছিল। আপোনাৰ গড়চৰ চকত হৈছে। গড়চৰ চকৰ পৰাই ভূটান লাইনৰ পৰা ভেনখন আহিছিলে আৰু ৰঙিয়াৰ পৰাই গাড়ীখন পেচেণ্ট লৈ আহিছিলে। ৰঙিয়াৰ পৰাই যিখন ভেন আহিছে, সেইখন ভেনে তাৰমানে মুখামুখি মাৰি দিছে। কাক মাৰিছে? এইটো টেম্পুখনক? টেম্পুখনক মাৰিছে। ভুলটো হ'ল এই ভেনখনৰ। কিমান মানুহ আছিল টেম্পুত? টেম্পুটো পুৰা ফুল আছিলে আৰু এইখনতো কমচে কম ইমানটো গণা নাই, কিন্তু ইয়াতো মানুহ আছিলে বহুত।